एपिटिसिएल कम्पानिखौ दोननो नाङा जोंनि ट्राइबेल बेल्ट ब्लकआव जों जाहोआ जोंनि ट्राइबेल बेल्ट ब्लकआव जों जाहोआ मानो होनबा जोंहा बे कम्पानि फैबा जोबोद उसुबिदायाव गोग्लैगोन जोबोद उसुबिदायाव गोग्लैगोन जोंनि मालगामि बेल्ट ब्लकआव आदानिया एपिटिसिएल कम्पानि खुलिनो नागिरदों दा बेवहाय एपिटिसिएलनि सिङाव 93 न'खरा जाय न'खरफोरखौ एपिटिसिएलनि कम्पानिया उच्चेद खालामनो नागिरदों बे मानसिफोरखौ जोंनि मालगामि बेल्ट एरियानि हायाव ग्रेजिं ग्राउन्डआव ब्लकआव बिसोरो बे हायाव दोननो नागिरदों जों बिसोरखौ मालाबा दोनहोआ जोङो बे हाखौ मालाबाबो हगारनो हाया लोगोसे बिटिसि सरकाराबो नायनो गोनां जे बे हाया ब्लक ट्राइबेल एरियानिसो बिथांमोना जुदि बे हाखौ संरक्षण खालामना होआबा जोङो गोदाव सोराव जागोन जोङो भबिष्यतआव अन्धकार जाहैगोन जोङो बे जायगायाव रायजो जानो हानाय नङा बेनिखायनो बिथांमोनखौ जोङो बे हाखौ जेरैखि जायाब्लाबो प्रटेक्सन खालामनानै जाहाथे बेखिनि एलेकानि मानसिफ्रा गामि दरनै दरथामफ्रा जाहाथे मोजाङै भबिष्यतआव सुरक्षित जायो बिनि थाखाय आङो खावलायबाय लोगोसे जि हायाव बे 93 न'खरखौ दोनफैनो नागिरदों बे दोनफैनो नागिरनायाव जोङो गले गले खावलायदों जाहाथे बिटिसि सरकारा बे हायाव दोना नांगौबा बिथांमोना जिहेतु बिसोरखौ उच्चेद खालामबाय जेरावखि जाया बिसोरो दोनहैथों नाथाय जोंनि बे बेल्ट एरियानि हायाव ग्रेजिं फोथाराव बेखौ जोङो दोनहोआ दा बेवहाय जोंहा आरो माखासे बुंनांगौ दंबावो जे जोङो 2012 सनावबो न' सावजादों गामि दरनै दरथामा बिसोरनो ज' जानानै जोंनि बे दरनै दरथाम गामिखौ मालगामि खोलामाखा ओरै देरापारा दियाबारि ओरै जोंहा दङ थिनथ्लांगुरि बेफोर गामिखौ बिसोरनो ज' जानानै सावफैनाय जादों जायनि थाखाय जों बिसोरखौ बे हायाव दोननो हाया माखासे खोथा दंबावो जे जोंहा बे जायगायाव दिनैसिम सुरक्षित जायाखै जोङो ट्राइबेल हारि बर' माहारि जानानै जोंखौ जाहाथे जोंनि बिटिसि सरकारा अरायबो हेफाजाब होयो आरो होथों होननानै जों खावलायो मानो होनोबा बे एलेकायाव जोंहा गोबां उसुबिदायाव गोलैबाय जोंनि हायावनो जोङो मोसौ गुमनो हाला नाहा मैहा थांनो हाला लोगोसे जोङो बाहेरायावनो ओंखारनो हाला गोबां उसुबिदा फैबाय बिनिखायनो जाहाथे आङो गले गले खावलायो जे बिटिसि सरकारा जाहाथे बेफोर खामानिखौ जोंनो प्रटेक्ट खालामनानै जोंखौ जाहाथे सुरक्षित लाखियो बिनि थाखाय आङो बिटिसि सरकारखौ गले गले खावलायबाय धन्यबाद खामानिखौ खुलिनो नागिरदों जोंनि लकेलिटि रायजो राजाफ्रा अपसन दङ जोङो बेवहाय कम्पानिखौ जानो होआ मानोना जोंहा गोबां जोंनि हा हु बेवहाय थांनो गोनां जादों जायनि थाखाय जोंनि बे लकेलिटि रायजोआरिफ्रा बे कम्पानिखौ जों बाव जाहोआ होननानै जोंहा अबजेक्सन दं माने हाया जोंनि ट्राइबेल ब्लकनि हा बेखायनो जोङो बे एपिडिसिएलखौ बाव खालामालासे गुबुन जायगायाव खालामहैबा जोङो जोबोद गाहाम मोनगौ आं बेखौनो बुंनानै फोजोबबाय।